हेलौ लोगोफोर आंनि बे भिडिअ नोंथांमोनखौ माने खुलुमलायबाय आरोना नै दाना आं मोनसे मानो होनना बुङोब्ला गोदान आपडेट लाना फैदों खोथाया जोबोद माने सिरियास लोगोफोर बुंनो थाङोब्लाथाय गाव गावनो माने लोगोजों लोगो माबायदि जायो नुवाखै माने बिसोर लोगोजों लोगो माने हांसो जानो होननानै लाबोदोंमोन जाहैबाय मासे ओमफ्राय बेखौहाय मानो होनना बुङोब्ला हांसोखौहाय एवनो थिनदोंमोन सासे बिथाङा आरोना गलाब बर' होननाय बिथांनि नामा बियो जाहैबाय हांसोखौ एवदो लोगोफोर होननाय बायदि ओमफ्राय सानै लोगो आरो मानो होनना बुङोबा हांसोखौहाय एवासै आरोना एवनो थिननायाव ओमफ्राय दा हांसोखौहाय एवैनि माने बिथाङा मा खालामखो गलाब बर'आ बिसोरखौ माने गुलि गावदों लोगोफोर सानैखौबो गुलि गावनानै गोब्राब माने जखम खालामना दोनबाय आरो दा बिदि मानसिखौ मा खालामनाया गाहाम नुवाखैब्ला लोगोफोर लोगोजों लोगो गावजों गाव माबायदि रावखौबो फोथायनाया नुवाखै दानि जुगाव मानो होनना बुङोब्ला हांसो मासेनि थाखाय दि मानसि जिबन माने बुथारनो नागिरदों बियो गावथारनो नागिरदोंमोन नाथाय दा थागोन खि थाया मिथिया लोगोफोर सानैबो माने गोबां माने सिरियास आरोना सानैखौबो गावदों दा बिदि मानसिखौहाय मा खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय बे भिडिअआ माने ससियेल मिडियानि गेजेरजों जोबोद माने गोसारगासिनो दं आरोना गलाब बर' बिथाङा माने गावदों सानैखौबो माने गावनो ना गावथारदोंमोन आरोना दा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर बिदिबा नायबासो बुजिगोन अरे भूलिए कमाई ऐसे सब गेटिंग मेडिकल को लगा इमीडिएट অলপ উত্তেজিত নহব আমি চাব লাগিব अरे भूलिए कमाई ऐसे सब गेटिंग मेडिकल को लगा इमीडिएट অলপ উত্তেজিত নহব আমি চাব লাগিব আৰু কাটো হাতৰ মিছি খেলে গুলি মারতে আমি টোংলা সাইড হইছে টোংলা সাইড হইছে আপ তো বুঝা স্যার আৰু এই উপায় আছে নহয় দেৰি হৈছে না বডি হ'ল সাইড আমি ঠিক আছে গাড়ী কিনে লাগে স্যার গুলি লাগে গুলি লাগার বুঝলে एक नंबर अभी सब लगाए थे हाथे दिला बानांगे फिट सो लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै बुजिजोबखाबाय जानांगौ मासे हांसोनि थाखाय नुवाखै माबादि जादों सानै माने मानसि गावबाय आरो बियो ना गलाब बर'आ बेफोरखौ बबेनिफ्राय मोनखो बेफोर गुलिया बबेनिफ्राय फैखो बा सिलाया पिस्तला बबेनिफ्राय फैखो माबोरै मोनखो माबोरैहाय माने गावनो मोनखो बिथाङा बोरैहाय ओंखारखो बबेनिफ्राय लाबोनाय सोर हरनाय बिनो दा बेखौ साननो थाङोबा जोबोद माने दुखुनांथाव आरो साननो गोनां बेफोर माने बोरै फैखो बोरै मोनखो बिनाव सिलायखो थेंक इउ बिदिब्ला लोगोफोर